Hi guys, Mari ni channel फरायबाय मारिया गामसा नागिरदो इनिफ्राय आङो बाजानो गाबदो Hi guys इनिफ्राय आङो बाजा थारनिसै गाबबाबो Hi guys हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आङो दा दंफैयो दखानाव नोंथांमोना नायलांनो हागोन आं दखानाव थाङो आङो दख'नाखौ गांनैसो दिन्थिलांनो नागिरदों नोंथांमोननो दिपाली बर' दख'ना गला आरोना नामा सालबारियाव नोंथांमोना सोरनोबा नांगौबाथाय नायनो फैनोबाथाय नोंथांमोना फैबानो जाबाय नैखिनि दख'नाखौ आं दायो गांनैसो बेखेवनानैबो होथिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लफाय आरो FNF निफ्राय फैनाय आरोना दख'नाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोरनोबा नांगौबाथाय लांफैबानो जाबाय नोंथांमोननो सोरनोबा बिदनफोर नांगौबा दख'ना आरो पाटनिफोर नांगौबा लांफैनो हागोन पाटनिखौबो गोदान गोदान लाबोदो आरो माथानि बिदनफोरखौबो गोदान गोदान लाबोदो नोंथांमोननो सोरनोबा नांगौबाथाय नायफैबानो जाबाय लांफैबानो जाबाय दिपाली दख'नाखौ लाय ओरैनो सिम्पोल ब्लाउस दिसाफोर नांगौबाबो नोंथांमोना लांफैनो हागोन आरो जोमग्रा जिफोर नांगौबा लांफैनो हागोन इन्दि जिफोरनि जोमग्राफोरखौ मोनगोन नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरो गामसाफोर मोनगोन हौवाफोरनि आर'नाइ गस्लाफोर मोनगोन ओमफ्राय गथ'फोरनि रेडिमेड गामसाफोर दख'नाफोर नांगौबाथाय लांफैनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नै ब्लाउस गोदानफोर फैदो नायफैदो नोंथांमोना सोरनोबा नांगौबा इनि आर'नाइ गस्ला गथ'फोरनि रेडिमेड गामसा गोबां माथानि दख'नाफोर बिदनफोर नांगौबाथाय नोंथांमोना नायफैनायबानो जाबाय नोंथांमोना सिनायाबाथाय सालबारियावनो दिपाली दख'ना गला होननानै सोंबानो मोनगोन आरोना सोंबानो जाबाय हाबनोबाथाय नै गांनैसोखौ दायो बेखेवनानै खिथिगोन आं नोंथांमोननो नायलांबानो जाबाय जि हायो ब्लाउसफोरा इनि लोगोफोर नायफैदो आरो गोदान लाबोबावदो आर'नाइ ब्लाउसफोर नोंथांमोना सोरनोबा नांगौबाथाय लांफैबानो जाबाय नै लोगोफोर आं नोंथांमोननो गांनैसो बेखेवनानै खिन्थिनोसै नायलांदो ओमफ्राय माबायदि नुयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो नायलांबाय थादो नोंथांमोना गोदान गोदान लाबोदो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो गांनैसो जि हायो बेखेवनानै खिथिलांगोन नोंथांमोना नांगौबाथाय अबेबा गोजाननिया फैनो हायाबाथाय अर्डार खालामबाबो मोनगोन आरोना अर्डारावबो फैगोन दामफोरखौ खोथालायाखै आरोना नोंथांमोना सोरनोबा नांगौबाथाय दखानाव फैनानै रायज्लायनानै लाना थांबानो जाबाय दामफोरखौ आङो होलायनाय जायासै आर'नाइ नांगौबाबो लांफैनो हागोन नोंथांमोना दाम गोसानिबो दं खमनिबो दं आरोना दा आं खिथिबाय थानाय दख'नायाव मोननै माबा दङ मोननै रोखोमनि मोनसेया लफाय ओमफ्राय मोनसेया FNF निफ्राय फैनाय खोमा सोरनोबा नांगौबा नोंथांमोना दखानाव फैना थाब लांफैबानो जाबाय जेसेनो थाब लांफैयो एसेनो मोनगोन ओमफ्राय गोबावजों फैबा मोननाय नङा आरोना जिया लाबबानो जोबखायो नालाय नोंथांमोना नांगौबाथाय थाब फैनानै लाना थांबानो जाबाय
गासैखौ पसन्द जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अबेयो मोजांसिन अबेयो मेगनाव नांनाय खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना बै गोजौनिखौबो खोथिबावनि र' नोंथांमोननो नायलांबानो जाबाय बेखेवनानै खोथिनि आङो भिडिअआ गोलाव जाबाय लोगोफोर नायजोबनायनि थाखाय थेंक इउ अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहरदो बेखौ मोजांसिन नुदों